बेबायदि बादायलायनायनि बे हाबाफारिजों दिनैनिफ्राय बावखुंग्रिखौ फोजोबनाय जागोन। ओमफ्राय नङा मा दिनै मा बैसागो नामा? आज बैसागो हेकिनि बैसागो हेपि बैसागो होननोसाय नोजाय नै नैयाव नै हेपि बैसागो गाइस। हेलो गाइस, वेलकम बैक टू माय अनदर ब्लॉग। आज है बैसागो। अभी अभी मैं ब्रश मार के उठाऊ। अभी माला ताला तैयार कर दिया। माला दिखाएगा आजा माला। हा हा अभी हम माला चेंज कर लिया है। ये देखो माला चेंज करना पड़ता है भाई, एक नहीं तो दो माला चेंज करना पड़ता है दूसरों से, इसलिए हम चेंज कर रहे हैं ना बाबू माला। हाँ अभी जा रहा है इधर। नहीं अब सारसिगोन ini अब सारसिगोन morong mari gopali ini थांनो बते सांदो थुखैदो। masih lagi ini nih setnya. Oke, sense कर दिया अभी जाते घर पे। मा बुंगोन दे बुंदो बुंदो मा बुंगोन। बैसागोनि फै ओरै फै थाबायबो। बैसागो में नाचेगा या नहीं नाचेगा? Wah, gue bercikir udah berapa? Lauza, pantauza, besar jadi lauza. Hey. Kira supaya dia nih. Rara. Ya pakai masih taza, mabri mabasa. Nah, filan ini oh mak sama kan? Jabo tay lo ke jeng upi nai. Wah. Yo tay lo ke beri ini. Lauza mana makan nih ke? De. Lauza, pantauza, besar jadi lauza. Siapa masih taza, mabri mabasa. Oh. Orang beli huni. Wah. Mafasa akan dini. बैसागो मा मोसागोन ना मोसाया? आगोलता बैसागो में नाचेगा या नहीं नाचेगा? मोसानराय ले बैसागो को कैसे सेलिब्रेट करेंगे बोलो? जोंहा बैसागोनि दमियाव मोखौ थुखैबाय मोखौगाय माथा मारै फिसा मानै दंलै रायजोफोर नायना लाखानो फागाबो दङ। हेपि बैसागो हेपि बैसागो गासिबो हेपि बैसागो गासिनिसिमबो गासिनिबो आरो फोरबोआलाय itu होनहरदो हेपि बैसागो होनना जोङो गासिनिबो जोङो बैसागो फालिबाय आरोलै नै दिनै इसोरो माबाखांदो इसोरो जाहा उमैनि मोना बावखुंग्रि थांदो बावखुंग्रियाव थांदोलै जाबायना तो हेलो गाइस, मेरी तरफ से सबको हैप्पी बैसागो। आई होप आप सब बैसागो को एंजॉय करेंगे। ज़्यादा पीना मत भाई, थोड़ा थोड़ा पियो, लिटिल। ये नया साल है, इसलिए ये नया साल को कहता है बैसागु रंगाली बिहू बोलता है। आसाम में रंगाली बिहू है।
कितनी खतरा कितनी नात्रा का डेंस देखेगा आज आज तक नहीं कल तक नवा सप्ताह भर देखेगा बिहू नृत्य देखेगा बागुरुम्बा देखेगा गदम मिठाई देखेगा हाँ हाँ सभी देखेगा अभी नया साल का दिन पालन करता है अब हाँ बाउखुंगरी का नाम कैसे रखा है हाँ, मतलब बाउखुंगरी। कैसे बाउखुंगरी नाम हो गया बाउखुंग्रिया जाबाय सासे बर' सिख्लानि नाम हाँ बे बर' सिख्लाया जाबाय गोदोनि दावहारुमोन हाँ गोहो बोलोग्रा दावहा नांनो गोरों सोमदोनमोननि लोगो बे सिख्लानि नामा जाबाय बाउखुंग्रि इसोरनिबा फिसाजोमोन ना किसी का वो बेटी या बेटी था क्या बेटी था माने सासे राजानि फिसाजोखौनो खुंग्रि हाँ बेखायनो राजानि फिसाजोखौ खुंग्रि नालाय राजखुंग्रि आरो बिनि नामा जाबाय बाउखुंग्रि हाबा जायाखै खुंग्रि होनना बुङो दा हाबा जायाखै नालाय खुंग्रि दावहा नाङै नाङै बबेबा मोनसे समाव बेयो जाबाय मुंख्लं जादोंमोन आरो बे मुंख्लंखौ दिनै फालिबाय दं बर' हारिया लोगोसे बेजों बाथौ बावफायो गेदेर फोरबो जायो मेला जायो गोबां जायगानिफ्राय मानसि थाङो गारि मथर बुंफबलायो आरो बेयाव गोबां खेला धुला जायो बादायलायनाय पाहार बागायनाय होयो लिरनाय दङ पेपाराव दिनैनि दिनाव बाउखुंग्रि गाखोयोब्ला मोदोमनि सानाय सुनायफ्रा खारजोबलाङो होननानै बेयो मोनसे गोदोनि परम्परा बाथ्रा बिसास खालामबोनाय बर' माहारिनि मोनसे धोरोमजों लोगोसे निति आरो बे नितिजों लोगोसे गासैबो बर' माहारिया बेखायनो बेयाव गाखोनो थाङो लोङो जायो बायदिसिना खेला धुला रंगिना संगिना मोसानाय दामनाय देनाय बर'जों लोगोसे बायदि माहारियाबो मोसाफायो बे जाबाय बाउखुंग्रि हाजो सिख्लानि नामजों हाजोनि नामा थाफाबाय बाउखुंग्रि बेबायदिनो गोदोनिफ्राय बेसेबा नाम जादा जानानै दिनैसिमहालागै एसे गेदेर फिसायाव गेदेर माने देरसिनबोबाय दं बयबो गोदो फिसा खालामोमोन दा गेदेर गुवार हरा मानसि जाहैयो दा दैजिं रखम गोबां मानसि बेबादि माने फालिबोनाय फुजिबोनाय जाबाय बे सानखौ बर'फोरा सानथाम फालिनाय जायो दिनैनिफ्राय 2 बैसागहालागै फालिनाय जागोन दिनैनि लास्ट दिनैनि लास्ट ना दिनै लास्ट माने दिनैनि लास्ट होनबा बेखौ माबायावसो नुदों आङो 12निफ्राय जादोंमोन गोदो बिदिनो जायै जायै माने दिन जोबथि फैबाय दिनै गोबां बर'नि MLA MCLA आरो बर'नि गेदेर गेदेर मेलेमजिबि दैदेनगिरि गोरों गोरा रायजो राजा फोरोंगिरिफोर गासैबो थांगोन गेदेर मोनसे मेल जागोन बाउखुंग्रिनि सोमोन्दै बेनिफ्राय मोनाबिलियाव हारिमु दं बे हारिमुआव जाबाय बादायलायनाय खन्थाइ बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय बेबायदि बादायलायनायनि बे हाबाफारिजों दिनैनिफ्राय बाउखुंग्रिखौ फोजोबनाय जागोन बेखिनियानो ओके हो गया हैप्पी बैसागु और जाए हैप्पी बैसागु हेलो गाइस बाउखुंग्री का नाम कैसे रखा गया था आज मुझे ग्रैंडफादर से पता चला मतलब अबू से ऐसे रखा गया था अभी अबू ने बोल दिया तो शायद होगा नहीं तो वो भी नहीं ऐसे बोलता ना गाइस वीडियो को अच्छा लगा तो लाइक शेयर एंड सब्सक्राइब करो बाय बाय Bye bye.